हेलौ लोगोफोर, गुड मर्निं। आं गासिखौबो दिनै आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनो थालायबाय आंनि राजु धनश्री इउटुब चेनेलाव। आं नोंथांमोननो दा बावैसो भाइरेल जाबाय थानाय मोनसे जोंहा दैदेन औवारिनि जिथुनाखि बिसि, बे माने सासे हौवाजोंहाय गाज्रि सोमोन्दो बा माने जिनाहारि जानाय बिराद खोब भाइरेल जाबाय थादों। बेखौनो आं नोंथांमोननो एसे खिन्थिना लांसै। ओमफ्राय आरो नोंथांमोना बिजिरनानै नायदो आरो खोनासंनानै लाग्रोदो। माने बेखौहाय जुदि बेफोरबायदि जुदि गोरोन्थि जामारदोंब्ला बिथांखौ माबायदि साजा होनाय जागोन आरो मा खालामनाया मोजां जागोन। आरो बेहाबो अलरेडि सासे हिन्जाव दंखायो, ओमफ्राय आरो सानै गथ'नि बिफाखा। आरो बेबो माने बियो माबोरैहाय माने जिनाहारि खालामलायनो मोनखो होनना बुंबासो माने मोनसे निसानि टेब्लेट जाहोनानै बेखौ माने जिनाहारि खालामनाय जादों होनना बुंदों। ओमफ्राय माने माबोरै होनना बुंबा, दैदेनाथ' माने मोनसे माने जेलावसो दंमोन नालाय, बेनिखायनो बेफोरनि खाबु लानानै बिथाङा माने बेखौहाय बेफोरबायदि जिनाहारि खालामदों होननानै माने बुंनाय जादों आरोखि। ओंखायनो नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। अबे रुमाव लानानै थांदों बे? आं खोनाबाय, जेबो दावरावबो खालामनाङा, जेबो होना, जिखुनु जों गारलायनांगौबाबो जों स्रोब स्राबसो गारलायखागोन। आं खोन्थाहैजोबगोन, जेबो नङा, फोरमान दंजोबो। आं बानाय मोनबाय बिरादनो, आं आंखौनो खालायबारियाव थानाय बायदिसो मोनखाबाय आङो बिरादनो। आंखौसो बिदि जानला मोनला जानला मोनला नांला बंसा खोन्थादों बियो। ओंखायनो फिसाखौनो आं खांला होननानै थाखाथारदोंमोन आङो। हाब, फिसा गाव बिहामजो लिङो, बेवाइ जानाय बिहामजो जानायखौ बोरै बिदि रायलायखो बे बिजोंहाय सानबाय आं, डाइरेक्टनो जोंबाय आं। माबायदि जादों आरो नोंहा? आं ओंखायनो सन्देह रागा जोंनानै रायदों, नोंहाबो फिसाय गैयिखौ खेल लालायबाय नामा होननानै। आं होनखानाय जेलावबो दा नाय, नों आंखौ नायफैनाङा, इसिग्राब नायफैनाङा, जेब्ला गनोसै होनबा लांफै होनना बुंखानाय आं। आरो स्कुटिया बोरो होनबाय आङो साननैनि उनाव। ओमफ्राय स्कुटिखौ सोर लांफैया? दैदेन बिसि लांफैबाय सेरफांगुरियाव। बोरै हिनजाव मानसिखौ लेंहरनानै हरनो हाखो नोङो बिदि होनना बुंबाय आङो। खमसे खमथ' हौवा मानसिखौ बिबोनांफोर दङलै, हरनो हायोमोन ना होननानैबो रायबाय आङो। हिनजाव मानसिखौ बोरै बिहरखो नोङो होनना, बे हिनजाव मानसिखौ बोरै सेरफांगुरिसिम लेंहरखो नोङो होननानै। आरो आं ओरैनो हगारा, आङो मोनसे जायगायाव दा थांगासिनो दं क'क्राझारावहाय। मोजाङै बेवहाय आं माबा लागोन, स्टेटमेन्ट लायगोन बे जायगायाव। आंनि हिनजावखौबो बानायदों खोमा, जायखिजाया बेखौथ' आंथ' डाइरेक्टखा, आं स्टेटमेन्ट लाग्रोगोन, बेनि उनावहाय। बिसास गैया, हरलाबायो, खुनु बिसास गैया। स्टेटमेन्टआ मोजां जायोबा थांबाय आरो बियो। स्कुटिखौनो बियो हारसिङै लांफैहोदों बेखौ, सोर सोर फैया होननायाव हारसिंसो लांफैदोंनो। जायखिजाया मोजाङै स्टेटमेन्टआ हजोंहाय स्टेटमेन्ट लायग्रोगोन आं रुमावहाय। आंथ' रुमखौ मिथिखागौ, बबे जायगायाव थाङा। स्टेटमेन्टआ मोजां जायोबा रावबो लाखिनो हाला, डाइरेक्ट एफआइआर लिरबाय आं, एफआइआर लिरगोन आं, डाइरेक्ट एफआइआर लागायना होनोसै। नोंनो खोन्थाहरखाबाय आं, गाज्रि दामोन, आं बिदिखौ सुखुवा, डाइरेक्टखा। सासे एथ' जाहामेला जाना, आरो बेल' नंबावालै, आं बेखौ जेबो सानबावलामोन। ओरैबायदि बियो आंनिफ्रायनो पुलिस थानायावहाय फैसा हैनांगौ होननायखौ बियो 10,000 फैसा जादों। होमबा सानना नायदो नोङो, पुलिसजों आं थांबाय, गग्र' मोना थांबाय, बेफोरबायदि खोन्थाहरबाय। नंखाय नंदोंबा आं पुलिस थानायाव दाख्लै लेंहरदोंमोन, बे आंनि फन हमाखै। नों फैसाया बेसेबां होफैमारा होननानै सोंदोंमोन आं। होमबा बे फैसाखौ अबेहाय बाहायखो बे? सानना नायलाय नों। फैसा थाखानि जेबो खोथा रायलायखाया, बहा बहा गारो आंबो मिथिया, बेयो हिनजावफोरनियावनो गारखायो। आं बेखौथ' मिथिखाबायब्रा मिथिनायालाय। ओमफ्राय बोरैथो एकदम खरस जाथारलायखो बेहालाय? सोरो? बेहा। सोर बियो? जोंना। मिथियालां, ससे लामा ससेनिफ्राय बिदि बिदि थाखा जादों माबा जादों, एसे फाल्थु खामानि मावदों होननाय खोनानायखाय गावनो एरायदोंनो। आरो रायहरबाय थायोनो आंनि हिनजावखौ, मा मोननायनि जों आं नोंसिनि थाखाय एथ' हेफाजाब खालामना होनांगौ, मा मोनजानायनि मा माने बिदि होननानै एकदम नांलायहरबाय थायोनो आंनि हिनजावजों, बेरायनो लेंहरनाय मामा लेंहरनाय। ओमफ्राय खिबु बिबाय आरो बेनि थाखायनो। खिबु बिबाय थायोनोब्रा, औ डाइरेक्टखा। बिदिनोखा जोंनि गामियावबो ना, गामिनि दावराव जानायावबो ना बिदिनो जादोंना। आं ओरैनो हगारालै, आं खायो, आं जै जादों होनबाय आं ओरैनो हगारा, गवा बे ओरैनो, आं होनखायो। आंथ' आं माबा लागोन, डाक्टार स्टेटमेन्टबो लागोन आं। फैसाखौ आं गारखाबाय, आंना मेरला फैसा थांखाबाय, होमबाबो आं लाखागोन, आं स्टेटमेन्ट खालामगोन आं, बेसेबां फैसा खारो खारथों, होमब्लाबो आं ओरैनो केसावबाबो आं ओरैनो केसखौ गोरलै होखाया। गाज्रि मोनो ना मा मोनो नोङो? खिन्थु मोनाखै, मोननांगौ जेबो दायथ' गैथारला। आं खिन्थु गोग्गोम जोंखाबाय आरो बेखौहाय। फिसा सानैखौ लानानै थाथारसै आं बिदि दावराव दावसि आं जानो हानाय नंला। आरो पुलिसफोरनि माबायाव नोजोरावबो खारख'नानै थानो हायोलै। आं माबायाव खरावसो एसे माबानानै रायज्लायहरसै आंबो। औ माथो बेफोरबायदिखौलाय मानो नांगौ, मालायखौबो एरना होयो बे माथो। आंखौथ' बिदि जेनेबा जेलनिफ्राय मानो बख'नांगौ मा नांगौ बिदि होनबावदोंसोनो हिनजावा खोन्थाजोब्बाय। दैदेन बे लाफिननायनि जाहोनानो जाहैबाय बिदि खामानि मावला माला होनलायलायनाय समाय लालायलायनायावसो आं लाफिननाय जाखादोंमोन। बेबायदि फाल्थु बेफोरबायदि खोन्थानाङा ना, आंहा दावराव जाबाय थायो, सोरखौबा मोनदोंनो सोरखौबा माबादोंनो बिदि होननानै बुंजाबाय थायो, रायजाबाय थायो। आरो मालायनि खोथाखौ मानो लादोंब्रा नोंलाय होनना बुंबाय आं। एकदम रिदयनि मोनजानायखाय बेफोरबायदिल' होनबाय थायो नामा होननानै रागा जोंखांबाय आं। डाइरेक्ट दारमासनो बिदि एथ' जानला मोनला खोन्थाद्रायबा जोङोलै आंना। मा होननानै आं माबोरै बिदिखौ बोरै सामलायनो हानो, आं बिदि सिगाङावनो सामलायबोनो हायाखै आरो बिदि खिबु नागिरनो दावग्राया नागिरबाय थाखाय थानो हाखाया। बेफोरबायदि नोङो जेनेबा गोसो मिलायलायदों माबालायदों बेफोरबायदि मालायखौ एरनानै बिदि बिलायलायनाङाब्रा, आं बायो बिदिबा। आं होनखादोंना बे दैदेना मानायजानि स्कुटिखौ गालांखो, बे दैदेनाल' फैग्रोथों होनबाय थादों आं। आं गालाङाखै स्कुटिखौ, आं गालाङाखै, गावनो होलाय फना, आं गावनो स्कुटिखौ गालांदों नामा? बे आंखौ मोनायावहाय नोंनि स्कुटिया गालांदों, नोंनि स्कुटिया न'आव थाङोब्ला नोंखौ न'आव दं होननानै मिथिगोन होननानै मिथिजागोन नोङो होननानै गारिखौ गाव लाखिबाय थादों, मिथिबाय? मा होननायनि स्कुटि आं हजोंबो बुलायबावदोंसो आङो, नोंनि बिनानावनाव सोंल' नोङो, आं फन हरदों नंगौना नङा होननानै। बेबायदिब्रा बियो, गारिखौ आं ओरैनो होबोआखै, बेनो जासिखायाखै, बे गावसो बिना लाखिदों, मिथिगौ नोङो। ओरैनो गुन्दाखौ मिथिखानानैनो बे फिसाय गैयैखाय इंगित लागासिनो दं बियो साननानैनो, बे साननानै आं फन बुहरदोंमोन। आं होनो हायाना, आंहाबो रागा जोंनो हायाना। आं ओरैनो हगारालै, एसेल' माबा एरना होआखैना बे आंखौ, एसेल'बा आं जेबो सानामोन। आयौ आयौ देनजार देनजार बुंना होदों बे आंखौ, अनेक बुंना होदों। एसेल' नङा, सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रिस माबा खालामलांबानो खालामोनो आङो, अनेक खालामोनो आङो। अबे बिगुरावबो आंखौ अनेक खालामनाय नुदों। सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो। सासे मानसिखौ लाबोनानै खोन्थाफैनो रोंना रोङा खालामखानाय, आं रेकर्डिंखौनो हरजोबफिनगोन, जेबो नङा। नङा होननाया बियो आलदा जानोसै आङो। नङा होनोब्ला माबागोन आं, सोबायगोन आं बेखौ, आरो दिन्थिजोबना जायगाखौ अबे जायगायाव लाङा। आरो बैसोर मानसिफोरखौ सिनायबाथ' थगायनो हाया बे आंखौ। आं जायखिजाया जेबो प्रुफबो नागिरा, जेबो नागिरला, आंहा नागिरनांगौ टाइमबो गैला। माथो नागिरनांगौ टाइम गैखाया, आं मोनथिजोबखायो। थगायदोंमोन होननाया, जाय हिनजाव थांफादों बेजों सासे थांफादों, बे मानसिखौ आं लानानै थांगोन, जेबो नङा मिटिङाव नांगौबा। आरो भुटानाव ओरैबायदि मोनो 2000निनो माबानिनो 1500निनो मोनो, बेखौ बेसो फोरोंहैदोंथ' आंखौ। बैबाराव आगोल आङो सेंग्रा समावनो बे बिदिखौ खिथानो रोंखादों आं, बेखायनो दा होनो आं सेंग्रानिफ्रायनो बायदावग्राखायनो दाबो थानो हाया। बे आंखौ लांदोंना बैबारावहाय नों फन हरदोंमोन, नोङो थगायलायथारो बे समाव, होमब्ला भुटानाव थांदोंब्रा। भुटानाव ओरैबायदि जायगा दिन्थिदों बियो, सिख्लाफोरजों मोसाफानो मोनलायलायो, जौ लोंनानै फैसा सारलायलायो। गारिया बे आदानिनो, थगायनो हाया, बे आदानिखौनो लांबाय थायो गारिया। सोरनिबा थगायगोन ना मागोन आं मिथिया, खिन्थु बे आदाया दं ओइदिनखालि डिस्क' होननाय दं, डिस्क' होननाय जायगायाव मोसाहैदों आरो सिख्लाफोरखौ जायखौ फसायो बेखौ लानानै थांदों, मिथिबाय? ओमफ्राय आं खालामा होननायाव बे आंनो फैसा होहरलायदों, होनानै थिनहरलायदों बे हिनजावखौ, मिथिगौ नों? मा खालामा बेलाय फिसाला होननानै, मिथिगौ नों? बेबायदि। जिखुनु आं जेबो खोथा खोनासंला, आं फिसा सानैखौ लानोसै, गाव माबायदि जायो इन्जय खालामो, बेसेबां लाख थाखा गाव उन्दुयो गावनि गोसोसो। आङो खोन्थायामोनलै मामा, आं मिथिजोबोमोन, आं जेबो खोन्थायामोन। ओमफ्राय दा आंखौहाय बेबायदि जानला मोनला नङैखौ बांद्राय बुंद्रायना होनायखौ आं बादों। मोनथावै खाथि खाथिनि मानसिखौनो दाय जागौबा बे दाय जागौबा बुंना होनो, ओंखायनो आङो हिनजावखौ लेंहरदों। आंखौ जाय जाय मोनदों बे हिनजावखौ आं लेंहरगोन, रायज्लायफैथों, साखि जाथों होनना बुंबाय आं। ओमफ्राय रिदयाबो फैथों, नंगौना नङा कनफार्म खालामदों, बबे जायगायाव खालामदों होनना बुंबाय आं। बबावहाय थानो हानोबा थाया, बे बोरायजासे थाया बियो। ओइ बिदिखौ नागारखाया। नागारा बयबो होनखायो खिबु लाग्राग्रा बायग्रा देनजार दै होननानै। आरो ओरैबायदि नोंसोर लागोआवहाय सासे ओरैबायदि दङ, आं मिथिया सोर हिनजावा थैजासे बिदिनो होलायबाय थागोननो बेजों माबाजों रिदुजों गावजों बे हिनजाव दं सासे, थैजासे बिदिनो जालायबाय थागोननो। फिसाया बिदेशआव थायो, ओमफ्राय एखमबा फैयो एखमबा थाङोनो बिदिनो। बे हिनजावा मोदोम गिदिर एसे नों बायदियानो, माने बेजोंबो आङो ओइदिनखालि मोनालायनानै फैदों सेरफांगुरिनिफ्राय, आंखौ लांफादो आंखौ दोनलांफादो जादों आरोना। दोनबाय, मिथिया आं बे हिनजावखौ, माने दोनबाय एसएमएस गेलेगासिनो, एसएमएस गेलेगासिनो, फन रायलायगासिनो दं। न' सिङाव लेंहरलायोब्रा हिनजावा, न' सिङाव बोरै नोंसोर लागोन थायोलै। फिसा सासे जाखो? फिसा सासेना सानै दंनो। बे हिनजावा, बे हिनजावनि फट'खौ नुदां, नायबा आं सिनायफिनो। नायदो आङो, नै आंना सिन्था गैया, गोसोबायदि थांबानो मोनो मा मोनो बिदि जालायलायदों बियो। हिनजावखौ आं बेखौ सिनायबावगोनसो फट'खौ देखायबानो, जेबो नङा। आं कर्टआव साइन होलायलायनोसै। ओरैबायदि सिनाय। आरो बेल' नंबावाब्रा, आयौ आं मैया थांनायावहाय आं थानायाव हाबहैदोंमोन ना, आंथ' थानायावहाय खबर लायजोबदों ओरै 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 ओरैनो, ओरैखम केस होबा मा जागोन, ओरैखम केस होबा मा जागोन, बेफोरबायदि खबर लादों आङो। बे समाव मा थानायावनो नोंसिनि सेरफांगुरि थानायाव माथो बेखौ मोनथियो माखासे हिनजावफोर थाग्राफ्रा, सानै ना साथाम दं हिनजावफोर। होनखाबायना बियो रानजि हिनजावफोरजोंबो बिराद गेलेबोबाय। बिदि मोनथियो देनजार। बे मामा नोंनि फिसाया ओरैबायदि ओरैबायदि, आरो खेला होग्रा हिनजावफोरजोंबो। आयौ सिगाङावथ' खर' बुंलायनायसो मोनखानायमोन खिथानायखौनो। आं होननाया आङो हौवा खिन्थाहैसै, हौवाया बे बिसिनो खिन्थाहैसै, बिसियाथ' जोंनि लोगो जानोसै नालाय। औ बिसोर खोन्थाहरसै आंनो ओरैबायदि ओरैबायदिनो फिसाया ओरैबायदि ओरैबायदि, रान्जिफोरजोंबो माजोंबो सेस खिथाजोबोमोन बियो। आं खोन्थानाया नंखाय नङा, आंनो थैथों गारिजों सानोमोन आरो। औ गारिजों सौग्रावनानै थैथों आं थगायदोंब्ला, आरो गाव नङा होनोब्ला आं थांगोन, गसंहैगोन, आं बुंना होजोबगोन आं, आरो मानसिखौबो लेंहरगोन आं डाइरेक्टखा। बिदि आरो बियो, आंनो गारिजों सौग्रावनानै थैथों दाहायनो आं थगायदोंब्ला।